हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ माबायदिहाय बाबुआ उन्दुगासिनो दा हराव सा लोंदों नै सातथायानो जालायलायनोसै बाबुआ उन्दुबाय दा हराव उन्दुगोना उन्दुला मिथिला बियो ओमफ्राय जाना ओमफ्राय जोंनि माबायावना दा माने मिटिं जादों मैयाहाय हरावहाय खैथा जाखोमोनथाय दाथ' गरम ना गरमजों उन्दुनो थाबबो उन्दुलांनो हाखाया नालाय जोंहाथ' गोबाव थाखायो बिदिनो 2ता गाहाम जालाबायो मालाबा बिदिनो ओरैनो थालायबाय थायो आरोना बाबामोनाबो टिभि नायबाय थायो जोंबो ओरैनो मबाइल नायबाय आरो मबाइलखौबो हराव नायबाय थानो एसे मेगना मारैबा मोनो ओमफ्राय खैथा जाखोमोनथाय 12तासो जाबायमोन खोमा जोंनि बाबानियाव फन हरदों आरोना माने जोंनि उननि लाइनावहाय मैयाहाय जोंनि उननि लाइन आरो एकदम जोंनि क्वार्टारजों सिदा सिदियाव आरोना बिसोरबो बर' जोंहाबो उनथिं ओंखारलायबानो नुलायबाय थाखायो रायलायलायबाय थायो सानफ्रामबो ओमफ्राय बिसोरनाव सिखावसो ना बे दादि दावराव जाबाय थादों माबा ब्लेकमेलनो साखर मा मिथिया बिसोरना मामोन मिथिया फैदोंमोन आरोना ओमफ्राय बिसोराहाय जोंनाव फन हरदोंमोन 12ता नामायाव बाबानियाव फन फैदों ओमफ्राय बाबाया सेभ खालामना लानो बावदोंना ना मा मिथिया जायखिया आननन नाम्बार नुनानै बाबाया हमाखै आरोना जोंबो मिथिखादों फन फैनायखौ रायलायलायबाय थादों ओमफ्राय उनाव उन्दुवागौमानिथ' बाहेराव थांलाय फैलाय जाबाय थाखायोना ओमफ्राय बाहेरथिं थांनायाव ओमफ्राय सोरबा सासे गाबज्रिनानै माबा दे ओमफ्राय रायलायहरलायबाय ओमफ्राय इसानि गेटआथ' गेट बेलेग ओमफ्राय मोनसे बेलेगजों दरजा बानायना लादोंमोन आरोना बिस्रा बेखौ खेवफैबाय थादोंमोन जाहैदों ओमफ्राय बेयाव मिथिनानै बिस्रा ओंखारनायावहाय बिसोर खारलांफिनदों होनदों आरोखि बे दर साइडआवहाय एसे खोमसिमोन नालाय बिसोरो नुवासै जायखिया सिखावसो ना बेमोन मिथिला खिन्थु दाथ' गिनांगौबो ना बेखौनो दा ओमफ्राय दिनै दहायो दानि बेलासियाव मिटिं लेंनानै बिसोरो डिउटि होनो हराव बिदि रायलायलायदों आरोना ओमफ्राय जोंनियाबो थांनो ओंखारलांबाय सिखावसोना बेमोन मिथिया थेवबो दा गिनांगौना आरो ओरैनो जाब्लाबाय थाखादों मालाय बेलेग जायगायावसो डिउटि होलायगासिनो जोंनियावसो होआखैमोन ओमफ्राय दिनैनिफ्राय डिउटि नेलायसिगोन आरोना ओंखाराबाथाय 300 थाखा होनांगौनो गरमजों माजों थाबबो उन्दुनाय जाखाया डिउटि नेलायनायलाय माथो दङ बयबो ज' माबालायबासो मोजाङै थानो हागोन ना बयबो बेखायनो बिथांमोनहाबो गावबागाव मोजाङै था हुसियारै था गथ'आ सिखारनाय नंला खोमा दा हराव सिखारनानै ओमफ्राय डिस्टार्ब बानायसै उन्दुनो मोननाय नंला ओंखामखौ जामालाबा रावबो हो मा एवनो होनदों रुटि बानायदोंमोन नै दहाय मालाय सासेया सोर चावमिन बानायदों दिनै रावबो ओंखाम जाला नै सासेयाबो रुटि बानायनायजों मटर आलु घुगनि बायदि संनायजों जानोसैनो आंहाबो साननि ओंखाम एसे आग्लायनायखौनो सयाबिन एसे मटर एसे सामब्राम फानलुजों एवना जानोसै जि गोथाव नुखाबाय गासिबो जाजोब्बाय जानोसै दा बाबुआबो सिखारनाय नंला बियो उन्दुखाबाय डाइरेक्ट ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय गाराङा एसे मारैबा जादों गगा मोनदों